जों थानाय सालनो जुदि वालसकै टीएसबी न जरा पहला जों रखा बुगनी जराव जे चैलेंज बुगनी जे जार्नी अबरंबो जों मयतो लारनानै को बुगनी जे कंट्रीब्यूशन बक तमा रूल प्ले खायका जे त्रिपुरा सोलोंनाय बुथु कैसा ऑर्गेनाइजेशन सालामा ऑर्गेनाइजेशन बिसिंतै जे त्रिपुरा कम्युनिटी परे तंनाय रंना बासक तिसा मांखा अबनो नायै फाइनाय सालो जे त्रिपुरा सुइनाय रक तब परे तंनाय 11, 12 कॉलेज यूनिवर्सिटी रक बनो बाखि लामा फुनुकनाय स्टूडेंटनि जे समस्या कॉलेज यूनिवर्सिटी बाजे कोनो हॉस्टेल इमहायनो जों अनेक समय नुगौ जे बहा गोरै थागौ इमहायनो जोङो जे रिसेंट डिजास्टारनि टाइम रावबो बहा थै थांका बिनि बासाराव जों मितुखा अमदा हायरावबो दङ के बगनो नायै बाखि लामा गाम फुरुक मानाय बनि भविष्यत न बाखि जों प्रोटेक्ट खेमनाय बगनो बाखि जों सिक्योर खेमनाय अबतरनो बाखि सुबानाय अबहाय सामग्र माखायनाय टीएसबी जे जों बिसि फाइके फ्रेशार्स मीट सिमी जों खेले मानबाय अंगला फ्रेशार्स मीट खायनो दरकार इम्पोर्टेन्ट बटंगो जत एरियानि बर' फाइ सिनायलायनाय अल सिनायलायनाय बिसिंतै केबनि जुदि कोनो प्रॉब्लेम रो फाइ के बंनो सुबासुरलाय होने खाखायो सिनायलायनाय सि करे के बाहाय के कक सारनाय बासु बासु खायनाय मुसु गय बारे के याक बारि रनाय हाइपु जों पहला निजेर से एजुकेटेड मावगरनाय जरा टीएसबी खाय दंनाय टीएसबी न जरा लिटुय दंनाय र बो पहला साक साक एजुकेटेड मावगरनाय बो पहला साक साक निजनि लामा सालय मालागानाय कैसे पोजीशन बो माकासो गरनाय इनकैसे बनो नायबो जाते जे फाइनाल जेनेरेशन बरो ताबो जे परे दंनाय र बो सोलोंय माननाय कैसा एग्जाम्पलिनारि मावनाय बा ताबो जे टीएसबी ने लीड दंनाय अपना कोयना मुसु असिनि अकरारनो फाइनाल साला जों जरा सिजाक नुकजाक ताबक सिनि ताको दुरिनजय त्रिपुरा हाय त्रिपुरा राइटर फुरामनि बाय मिता है कि आरबो तंनाय र परे पाइजाक बा जाकिर र खाय दंगो बा मुंसा गुना गुना एकटा सामु र खाय दंगो बाट बुक परे पाइजाक अमाहाय रनाय जों रेसपॉन्सिबिलिटी मारनाय जदि जों फोरोङो दिसानानै के सागा दिसानानै के जों मटो मावनाय जे तक जे परे तंनाय र बक जाते कोनो समस्या फेस माखायाते बक जदि कोनो इशू फेस खाय उनके बनो बारे के हेल्प खाय मानाय बमा बफासिनि जत गरीब शहर एलाका फोरोंनो हलकाय जे रां पैसा नांगौ जों जत वान सयनो परेने फैके जों ठीक मते गाम के परे मा थांनाय बेनि लगे कोनो असुबिदा जदि अंग हिगासिनि जार सोलोंनाय बुथु दंनाय दग बबाय सालाय मानाय